जोबथेसालिनिफ्राय आंथ' 5 बोसोर जाबाय। आंथ' आफादनि नांनायाथ' बहुत गोबाव जाबाय आङो। आफाद गावि समावल' दंमोन खिन्थु दा जोङो मा बुंनो जोङो दुखु गोनां जोंहा बिमा बिफाबो गैला गासिबो जाथिनि नांबोनानै जोङो दासो रावबो लिडारफ्रा नायस'नो फैयाखै जोंखौ। फिसाया जेसेबां दिन थाया मानो फैब्लाथाय आं बेखौ माने जोङो जरम संसारखौ जालांफिननो हागोन होननानै आङो सानदोंमोन आरो। जोङो गगोन साननानै आसा खालामाखैमोन जोङो जे एसेबा गिदिर इनायै केसाव नांना दंमोन जोङो रावबो नायस'नामोन जोंखौ। गोबाव सम जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय जायखौ बुङो राखेब बसुमतारी आरो निजोम बसुमतारीबो होनना बुङो बिथांखौ। उन्दै समनिफ्रायनो जों गोबां लोगोमोन। थोरसि गंसेयाव जों ओंखाम जालायग्रामोन दुखु खस्थ' जोङो गेलेलायग्रामोन। बै समावथ' उन्दै उन्दैमोन नालाय जों दाउ गावथिंलायग्रा मार्बल गेलेलायग्रा जों उन्दैनि लोगोमोन। जों दा बिथांनि न'आव फैदों बिथांखौ लोगो हमनो थाखाय आरो बिथाङाबो जोंखौ इनभाइट खालामदों लिंहरदों। आं चिराङावनो दंफैखायोमोन अबयस्लि आं क'क्राझारखौ बिदाय लानानै चिरांसिम मोनहैखाबायमोन। दा बे समावनो आङो थाङैनि सिगां बिथाङा दिनै बोरैबा थांखि थुखि आंखौ फन खालामबाय लोगो हमनो होननानै लिंहरबाय। दा फैनायजों लोगोसे माखासे कन्टेन्टबो लानोसै जों बिथांनाव। दा नैबे जाय न'आ दङ मानसियाबो नैबेनो दै नोंथांमोनहा गोबाङानो सिनायखागौ राखेबखामोन आंनो आफादावबो। राखेब बसुमतारी राखेब निजोम बसुमतारी दा बिथाङा नोंथ' बेयाव बिहाव बिखुनजोनावसो थायो। दा बे न'आ बिहाव बिखुनजोनि आरोना एसे दिन्थिनोसै र' बिहाव बिखुनजोनि न'खौ। नै जोंहा मिनिया ब्रादारबो फैदों चिरांनिफ्राय बिथाङा। चिरांनि नै राखेबनि मेसेजआ बेनो आरोना जोंना। ओमफ्राय ओइथिं दं बिखुनजो राखेबनि ओरैजाय बिबोनां दङ राखेबनिनो। नैबे मादैया जाहैबाय जोंहा राखेबनिनो बिखुनजो। न'खरफ्रा बेनो अबस्थाफ्रा मोजां नङा आरोना। दा जोङो मेन राखेबनि न'आव थांनि जिथुनाखि राखेबा दा गावनि न'आव थानो हायैनि खारन दङ माखासे दा नोंथांमोना नुनो हागोन जों थांगासिनो दङ। ओमफ्राय राखेब गोबाव सम जाबाय जोंथ' लोगो मोनलायैयाना माबायदि मोनदों दिनै लोगो मोननानै? मोजां मोनदों दा उन्दैनि लोगो ना उन्दैनि लोगो मोनलायबाय। दस्रा माथो खालामनो बिब' बिगुमै थाब्लाबो बिब' बिगुमै गैयै बायदि खालामजाबोबाय बै समाव। आरो बिमा बिफायाथ' गैखायानोसै। बिमाखौ आं नुनो मोनदों खनसे बाक्सा जिल्ला बरबरियाव आरोना। बरबरियाव बिमायनाव नोंसा बिमायनाव थायोमोन ना? औ दा गैला बिमायाबो रुंसार जालांबाय बेस्रा। फिसाया हारिनि थाखाय नांहैफुबाय थानाय समावनो बिमाया रुंसारि जानानै थांबाय। नुहैयाखैबो नामा नों? नुहैयाखै नुहैदिया बिमा रुंसारि जानायखौबो। जाय हक जोङो बिथांनि अरिजिनेल न'सिम थांगासिनो दङ। माखासेया बाइकजों थांबाय ओइथिं मिनिया ब्रादार मोना थाबायगासिनो आरोना। दा नोंसिना डिस्ट्रिक्टआ मा गोलैयो आरो थाना पस्ट अफिस मा गोलैयो गामि? जोंना सेरफांगुरि पस्ट अफिस आथियाबारि औ गामि बेलगुरि। डिस्ट्रिक्टआ डिस्ट्रिक्ट क'क्राझार। क'क्राझार डिस्ट्रिक्ट गोलैयोना? फाइनालि जों दा राखेब बसुमतारी थारमाने निजोम बसुमतारी नङा होमबा? आफादाव बयबो मिथिगौ निजोम आरो राखेब होनब्लाबो जों बिनि अरिजिनेल न'आव मोनफैबाय। गोबाव सम बिथाङा जोबथेसालियाव थानांनायनि उनाव नै दा बेसेबां बोसोर थायामोन आंबो मोजाङै गोसोआव गैला। दा गावनि खुगानिफ्राय नोंथांमोना मिथिनानै लानो मोनगोन। बिनि नबथिखौ नायदो माबायदि अबस्थायाव दङ नै बिथाङा जोबथेसालियाव थानायनि उनाव नैबे गंसे न' ओरैबायदि बायला जिला अबस्थायाव दं नुबाय दा नै ओरैजाय जेबो अबस्थायानो गैया मिथिबायना बिथांनि न'खौ मा न' होनगोन बेखौ। दा बेवहायनो जों एसे थाल मोनो जे बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय दुरुनगिरि बिथांमोनहा माथ्र' दुरुनबाल' जानाय नङा। बिथांमोननि इयुन फिउचारनि थाखाय न'खर संसार सोलिलांनो थाखाय माबा मोनसे नङा माबा मोनसे अनसुंथाइ होनांगोन निस्सय नायफिननांगोन। जों बिनि थाखायनो दिनै बिथांनि न'खराव फैदों लोगो हमफैदों जाहाथे जोंनि फंसे रावब्लाबो सरखारनिसिम मोनहैनो हायो आरो बिथाङा मा खावलायनो सानदों सरखारनिसिम बेखौबो नोंथांमोना नायनानै लानो हागोन मिथिबायना। दा ओरैजाय जों बिथांमोनजों मोगा मोगि लानि फंनैसो बिथांनि खुगानिफ्राय मा मा मिथिनो मोनो नोंथांमोना फारसेनिफ्राय खोनासंनानै लानो हागोन। बे बिथांमोननि न'मोन बेखौ दाख्लैबावैसो बिथाङा जिथुनाखि गुवाहाटि जेलनिफ्राय क'क्राझार जेलाव लाबोयो ओइदिननि अखानायै बिथांनि न'खरखौ मैदेरा माने नारना गालांदों आरोखि। बिटिआर सरकारनि आसाम सरकारनि थाखाय दा जों जोबथेसालिनिफ्राय गबोबाय जों बेनो धन्यबाद जाबाय जेनेबा। आंनि न'आ दा नै बायला जिला मैदेराबो नारखांबाय अनसुंथाइबो मोनाखै जोङो। गासिबो हाग्रा जाना दंजोबो थांलाय फैलाय गोदाव सोराव जाना दं। दा बिनि थाखायनो न' बां गैया आंहा। दाथ' बिमा बिफा नोंसिनि गैया न'आ बे मैदेरजों नारजाबाय बा नोंसिनि न'आ सोरगिदिं जोङो जेथिंखि नाया माने हाग्रा नुफैजोबदों दा हाग्रा बेनि दुजोबबाय जों सायाव नोंसोरो सरखारनिसिम माबा मोनसे अनसुंथाइनि नामाव थांबाय बायदोंना थांबाय बायाखैमोन?
थांबाय जायाखै दासिमबो थांनाया सावरायग्रा सारनियाव थांदोंमोन खेबसे अनथोसाय होआखै दासिमबो रावबो नायस'फैयाखै जोंखौ जोंनि न' बांफोरखौ बावैसो सिगां जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों बा खौरां मिथिंनि गेजेरजों नुनो मोन्दोंमोन बा मिथिनो मोन्दोंमोन जे बे सावरायग्रा जायखौ बुङो जोङो नङा होमबा बिथाङाबो NDP निनो सासे मस्ट केडारमोन बिथाङाबो नोंथांमोनखौ गाव बिबानाव थानाय हिसाबै बा गाव सरकाराव थानाय हिसाबै गुवाहाटिसिम लानानै थांनायखौ जों नुनो मोन्दोंमोन माबा मोनसे अनसुंथाइ होनो थाखाय बिनि सायाव मा बुंनो सानो दा? बेयावहाय लांनाया जाहैबाय माने माखासे बै रिहेबिलिटेसन मोनैफोरनि थाखाय आरो बे खामानिखौ मावनो लांदोंमोन जेनेबा माबा मोनसे थाबैनो सुबिदाखौ मोनोब्ला मोजां जागौमोन आरो बिदिनि थाखाय ओमफ्राय जिखुनु सरकारा माबाफोर बिदिनो बे दैफोरखौ नुनानै अनसुंथाइफोरखौ होयोबालाय मोजां जागौमोन आरो जेनेबा जोंनि जिखिनि हालोद ओरैबायदि माने अबस्था गैयि जानानै थाखाबाय नालाय जेनेबा जोङो मा जानानै थागोन मा लोंनानै थागोन जोंथ' बेफोरनि माबायानो जेबो माबा गैखाला नालाय जिखुनु गबोबाय बिनि सायाव एसे गोजोननाय थाहैबाय माने केसआबोथ' दा जोबाखै नालाय सोलिबाय थागोन दा आरो केसफोरखौ थाबैनो जुदि फोजोबनानै होनोब्ला मोजां जागौमोन न'खरफोरावहाय एसे एनै मोजाङै जुदि मावनानै मोनजानाय मोनब्ला बिदि जागौमोन दा रायखौथ' हरदों थिगानो रिहेबिलिटेसनखौ होजोबगोन होननानै पेनसनखौ जोंना गासिबो सोरबा मोनबाय सोरबा मोनथ'वाखै मोनगोन बे प्रसनाव दङ बेनो आरो दा मा बिटिआर सरकारा नोंथांमोनखौ बख'नानै लाबोदों ना बले आसाम सरकारा नोंथांमोनखौ उदाङाव लाबोदों नोंथांमोना बिनि सायाव मा बुंनो सानो मानोना सरकारा मोननै जानानै दङ नङा होमबा माने मोननैनि गेजेराव जिखुनु जाया जाय लाबोदों जिखुनु सोरबा आसाम सरकारानो जा सोरबा बिटिआर सरकारानो जा बिसोर जुदि लाबोदों गोजोननाय आरो माने गासिबो सानैजों लोगो जानानै लाबोदोंबा बेखौ जोंनि सायाव एसे गोजोननाय थाहैबाय आरो जिखुनु जों माने केसखौ जोंनि सायाव फोजोबनानै होथारोबा जों साबसिन गोजोननाय मोनगौमोन आरो दा सिगांनि सरकारानो जा दानि सरकारानो जा जिखुनु जाया आरो सोलिबाय थानाय सरकारानो जा जिखुनु केसखौ थाबैनो फोजोबना होनोबा मोजां जागौमोन आरो दा गुबुन बिथांमोननि न'खर सरकारनिफ्राय रिहेबिलिटेसन बा जिथुनाखि सरकारनि जि अनसुंथाइ बे अनसुंथाइखौ मोनजानो लुबैदों नङासै औ मोनबालाय हामगौमोन आरो जेनेबा जों दायो माने थ' थानाय माने बिराद उसुबिदा जादों नालाय माने बेलेगावसो थानाय जादों नालाय आंबो माने बेवहायनो थादोंमोन आरो आङो ओमफ्राय आरोथ' जेनेबा हौवा मानसि गैयाबाबोथ' एसेबाबो प्रब्लेम जायोना न'खरावहाय सोलिनाया बेनिखायनो आङो आइमोननि न'आवनो थानानै दं आरो दा ओमफ्राय बेयावबो सोलिनाया बिराद माबा गोब्राब जादों आरो खस्थ' जादों माने बिस्राबो बिनानावमोन फरायनाय दङना फंबाय बिनानाव फरायनाय दङ खस्थ' जोंहा आफायाबो जेबो मावनो रोङा आइयाबो बेमाराव गोलैनानै थाहैबाय नालाय बिदिनो दखान फिसासो होनानै जादोंमोन ओमफ्राय दाथ' बेफोरबायदिबो होनोबो हाला फारसेनिफ्रायनो बिराद प्रब्लेम आरो सोलिनायावहाय बिदिनो एसेसो अनसुंथाइफोर मोनोब्ला मोजां जागौमोन आरो जिखुनु जों सोलिनोथ' आन्था ओमफ्राय सरकारनिफ्राय बिदि रिहेबिलिटेसन मोननाया मोनगोन खिन्थु दायो माने बेना एसे प्रब्लेम जानानै दं आरो एकाउन्टसफोराहाय बेखौ मा खालामनानै लानो हाथ'वाखैमोन आरो बिदिनो थांलाय फैनायावबो एसे उसुबिदा जादों नालाय माने ओंखारनो थाखाय जोंहा एसे माने आखाइयावहाय प्रब्लेम आरो रां रुफानि थाखाय बिदिनो मोननाय जायाखै आरो बिदि अर्थात निजोमबो होनना मिथिगौ नङा होमबा आफादाव नोंथाङा आफादाव बेसेबां सननिफ्राय दङमोन बा बेसेबांसो बोसोर नोंथाङा हारिनि मुङै सेक्रिफाइस खालामबोआमोन आरो बेसेबां गोबाव नोंथाङा जोबथेसालियाव जोबनानै दोनजाखो बे NIA केसाव दा जोबथेसालिनिफ्राय आंथ' 5 बोसोर जाबाय आंथ' आफादनि नांनायाथ' बुहुद गोबाव जाबाय आङो आफाद गावै समावल' दंमोन खिन्थु दा जोङो मा बुंनो जोङो दुखु गोनां जोंहा बिमा बिफाबो गैला गासिबो जाथिनि नांबोनानै जोङो दासो रावबो लिडारफ्रा नायस'नो फैयाखै जोंखौ जोंनि न'फोरखौ नायस'नाखै जेराव मैदेरफ्राबो नाख्ल'जोबबाय जोंना हाग्रा दुजोबबाय न'फ्रा जोंहा फेमिलिया माखौ जागोन माखौ मागोन दा जोंनाव गारि मथर गाखोनो भट गानो जोंहा जेबो आखायाव रां गैया थाइसेबो फैसा गैया जोंहा मा खालामो जोङो सरकारा जोंनि जेनेबा सोरबा लिडारफोर सोरबा थिखादारफोरबाबो नायफिनबाबो जागौमोन जोंखौ जोङो दासिमबो नायस'नाखै जोंहा साइकेल गंसेबो गैया मिसेस नोंथाङा माबोरैहाय बे राखेबा 5 बोसोर जोबथेसालियाव जोबनानै दोनजानायनि गेजेराव बे 5 बोसोरखौ माबोरैहाय सम खाथायहरनो हाखो आरो बिनि गेजेराव दुखु खस्थ' नोंथाङा माबोरैहाय सोलिलांखो बेखौ बुङोब्लाथ' बिराद दुखु गोनां माने माब्लाबा बिदिनो हाजिरा मुजिरा मावलाबायबाय बिदिनो आइमोनजों बिदिनो थाफानानै बिदिनो खेथि बाथिफोरजों एसे गोरोबनानै सोलिनानै मावनानै जाबोफाबाय ओमफ्राय माब्लाबा बिदिनो थाइसे थाइनै हाजिराफोर मावनानै दोननायफोरखौ बिदिनो लाखिनानै बेखौबो आरो माब्लाबा नायनो थांलायबाय बिदि खस्थ' जाबोबाय आरो नोंथांखौ दायो साबेसे दं आरो दा मा क्लासाव फरायबाय दं नानिया दायो माबा जाबाय 9 बोसोर 7 मास जाबाय ओमफ्राय दायो क्लास 4आव मोनबाय नानिया बेखौबो फोरोंनायाव बिराद खस्थ' आरो
बिदिनो थांलाय फैलायबो माने लांलाय लाबोलायबो खालामनो थाखाय बिराद खस्थ' मोनबाय जायो आरो दा स्कुलखौबो आङो माने बिदिनो सिगांनिफ्रायनो एसे माबायाव होबाय नालाय ओमफ्राय दा स्कुलखौबो सोलायबाय थानो हाला होननानै बिदिनो खस्थ'बाबो लांलाय लाबोलाय खालामबाय थादोंमोन आरो आं साइकेल गंसे फिसा बायनानै लादोंमोन आङो ओमफ्राय दाथ' हनै साइकेलाबो गाज्रि जानानै दङ फाहामनोबो हायासै बिराद खस्थ' आरो दा हौवाया जेलाव 5 बोसोर थानाय समाव नोंनि गोसोआव माबायदि साननानै जिउखौ खुंबोखो? आंथ' सानदोंमोन जेनेबा हौवाया जेलाव थायोब्लाबो खिन्थु सानसेबाबोथ' गबोखागोन ना बियो गबोनानै बा फैनानै न'खर मोनसे दागोन आंनिया बेनो आरो आंनि फिलिंसाहाय माने बिदि न'खरखौ थेर बेथेर खालामनानै आं बेलेगाव थांगोन आङो गोसोआ बायगोन आं बेबायदि नङामोन आरो जा सासे गथ' दङ आं बेखौ लानानैनो माने फिसाया जेसेबां दिन थाया मानो फैब्लाथाय आं बेखौ माने जोङो जुरुम संसारखौ जालांफिननो हागोन होननानै आङो सानदोंमोन आरो माखासे जोबथेसालियाव एनडिएफबि नि बिर जोहोलाव जोहोलावजोफ्रा जोबथे जानानै दासिमबो दङ बिथांमोना दासिमबो उदां जाबोनो हायाखै दा बै बिथांमोननि जिथुनाखि अनजालि बिसिफ्रा जों खोनानो मोनदों किसुमाननिया गाव गावनि फिसायफोरखौ आंगोनि अनसुलाखौ गारनानै गुबुनजों आनज्रायबाय बा दोरोदलांबाय दा बैसोरनि सायाव मा मेसेज हरनो सानो? थांनायाथ' बिदि थांनो नाङामोन जेनेबा बयनिबो गोसोआथ' मिलाया नालाय जेनेबा सोरहाबा न'खराव बुहुद प्रब्लेम जायो जेनेबा बिहाव बिखुनजो बा बिमा बिफा बिदिनो थानानै जानो थाखाय बिराद खस्थ'नि थाखाय माबा मोनसे राहा नागिरनो थांनायावहाय माब्लाबा आरो गोथौ हाखराव गब्र'नांगौ जायो बिदियावनो बिदिनो थांनांगौ जाफ्लाङो आरो ओमफ्राय थांदोंब्लाबो बिदि माने थांथारनो नाङा जुदि गावनि फिसाया जुदि फैफिनदोंब्ला लेंहरदोंब्ला फैफिननांगोन आरो न'खरखौ जाफैफिननांगोन आरो संसारखौहाय माने जेनेबा फिसायाबोथ' हारिनि थाखायसो नांदों नालाय बेयावथ' रावनिबो पार्सनेलनि थाखाय नाङाखैमोन ना ओमफ्राय दा बेनि थाखाय जेनेबा हारियारि जाथिखौ साननानै बा बर' बिमा जानानै बेखिनि खोथाखौ साननानै फैफिननांगोन आरो आंथ' उदां जानायनि माबायाव गैयामोन खिन्थु जेबो सिमां सुजुआखैमोन आरोखि सिगां गगोन सुजुआखैमोन होननानै जों आसा गैयामोन गगोन साननानै आसा खालामाखैमोन जोङो जे एसेबा गिदिर एनआइए केसाव नांना दंमोन जोङो रावबो नायस'नामोन जोंखौ सोरबा बिदिनो जोंबो जाथिनि नांनायखाय जेनेबा जोंबो बिदिनो जोङो जेल सिङावनो नांगौबा माबालांसै रावबो नायस'नाबा सानदोंमोन जोंहा आरो न'खराव रावबो खारग्रा गैया रावबो गैया बेनि थाखाय जों सिन्था खालामोमोन जानाय लोंनाय जोंहा खस्थ'मोन आरो जेल सिङाव खिन्थु बुहुत जाथिनि थाखाय जों नांबोदों जोङो सासे पार्सनेलल' नाङाखै जों रायजो राजानि थाखायसो नांदोंमोन जों नोंथां माबा बियो 21 आरो 21नि लास्ट 2021 औ से बेनिफ्राय लास्ट जानुवारि 31 सानदेमोन आरो दिनाहाय 31 बे समाव हमजाबाय दा आरो बे समावथ' एसेब्लाबो साननो गोनांमोन खोथा मोनसे आंथ' जेबो थाल गैया बेखौ खिन्थु केसा दङ जोंखौ जेबो केसखौ माबाथ'वाखैमोन बिदि आरो केसआ एकर्ट जाखांनायाव मा खालामनो जों जेबो बुजियाखै बेखौ केसखौ सिफायगोन होनदोंमोन खिन्थु सिफायाखै जोंनि बिथार रेकर्ड जाखांनाय समावबो जों आंखौ हमना लांफैदों बेनो आरो बिनि बिथाङा सायावथ' बेबोथ' गनाया गगोन बारा सम नांला बेबो गनायाथ' गगोन सोराबो ओरैनो मावगासिनो दङ रायजो राजाफ्राबो दा नोंथांमोनहा बिथांमोननि गासैबो गुदि खिथा बाथ्राफोरखौ मिथिनो मोनबाय दुखु जारला बिसिया फिसाया जोबथेसालियाव 5 बोसोर जोबजानानै थानाय समाव माबायदि दुखु खस्थ'नि गेजेरजों न'खरखौ सालायलांखो आरो फिसा सासेखौ लानानै माबायदि दैदेनलांखो बे समखौ 5 बोसोर समखौ माबोरैहाय बारहोहरखो नोंथांमोना खोनानो मोनदों बिथांजोआ खावलायदों किसुमानखौ माने किसुमाना 5 बोसोर 6 बोसोर 10 बोसोर फिसाया जोबथेसालियाव जोबजानायनि उनाव गाव गावनि फिसायखौ गारनानै बा आंहा फिसाय गैला सानना लानानै आंनि फिसाया माब्लाबाबो गबोनाय नंला उदां जानाय नंला साननानै गुबुन हौवाजों थांबाय बा गुबुन हौवाजों जुलि जाहैफिनबाय गथ' गथायबो मोनबाय सोरबाया जों ससियेल मिडियानि गेजेरजों मिथिनो मोनदों खोनानो मोनदों नुनो मोनदों दा बे हिसाबै बिथांजोआ माने मिस्टार राखेब बसुमतारी बा निजोम बसुमतारी बिथांनि अनजालि बिसिया माने माखासे खौरां बिथिंनि गेजेरजों मेसेजखौ हरदों जे जाहाथे बेफोरबायदि दाजाथों माखासे निरुपायाव थांनो गोनां जायो बेफोरखौबो माने बायसान्सआव फिसायखौ गबोदों होनना मिथिब्ला जाहाथे फैफिनो बेखौ खावलायदों आरोखि दा जानो नाङा बेफोरबायदिया एवेसलि आंनि साननायावथ' थांसारनो नाङा बिथांनि फिसाया अलरेडि थैनानै थाङाखै थैनानै थांखाथारनायबा बेलेग खोथामोन केससो जानानै दङ नाथाय केसआथ' दिनै नङा गाबोन नङा सानसे समावबाबो निसय गवा नङा गयो दा बेनि गेजेराव जोङो मोनसे खोथा बिथांनि न'खौ जों फैनानै नुफैनो मोनदों बिथाङा दायो बिहाव बिखुनजोनि न'आवसो खस्थ'नि गेजेरजों जोबथेसालिनिफ्राय बारग'बोनायनि उनाव न'खराव थानानैसो बिहाव बिखुनजोनि न'आव थानानैसो सोलिगासिनो दङ बा ओंखाम बोथिसेखौ जागासिनो दङ नाथाय दिनै गावनि न'खराव थानानै जे बिथाङा रुजु रुमाय संसारखौ जानो मोनाखै बिनि गेजेराव जों बेखौनो बुंनो सानो
जोंबो जेबो बुङा जोङो बेखौसो खावलायनो सानदों जे बिटिआर सरकार आसाम सरकार आरो लोगोसे जिथुनाखि बिटिआर ओनसोलनि सिङाव थानाय फरेस्ट डिपार्टमेन्ट बिथांमोनहा जाहाथे बिथांनि न'खरखौ एसे नायस'नो मानोना बिथांनि न'खरा मैदेरजोंबो गाफायलांजाबाय बिथांखौ गुवाहाटीनिफ्राय जेब्ला क'क्राझाराव ट्रान्सफार खालामना लाबोदोंमोन बैनि अखानायैनो बिथांनि न'खरखौ मैदेरा सिफायनानै गालांदों होननानै जों नुनो मोन्दों आरो नोंथांमोना अलरेडि स्क्रिनावबो नुखाबाय भिडिअनि गेजेराव नङा होमबा दा जोबोद दुखुनांथाव बाथ्राया बेनो जे जोंहा बर'निनो सरकार थासेयावबो मानि खारनाव जोंनि बर' सरकार थासेयावबो जोंनि बर' फिसाफ्रा दिनैसिमबो गोदाव सोराव जानानै थानो गोनां जादों जों बेखौ एसे साननाया मोजां दा जाय हक जों बेखौ जे सोरखौबा देरहाहो सोरखौबा जेनहो जों बेखौ बुंनो थाङा जेबो नोंथांमोननि आखायावसो थायो सोरखौबा जेनहोनाय देरहानाय गासैबो बे रायजो राजानि सायाव सोनारो बेखायनो जिथुनाखि सरकारा जिथु रायजो राजानि अननायखौ लुगैदोंब्ला सरकारा रायजो राजानि दुखु खस्थ'खौ बुजिनांगोन सरकारा रायजो राजानि मेगननि मोदैखौ बुजिनांगोन बिथांमोना मोनसे समाव हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोदों आखायाव हाथियार लानानै सोरनि थाखायमोन बिथांमोना सोरबा सासेनि थाखायथ' नाङाखैमोन नङाना बिथांमोना हारिनि थाखायसो नांदोंमोन बिथांमोना हारिनि मुङैसो गाव गावनि जिउखौ बावनो गोनां जादोंमोन बिथांमोना गावनि न'खर संसारखौ गारनानै बिसि फिसाखौ गारनानै हालाय हाफाय बिथांमोना हाग्रायाव मानो थाहैनो गोनां जायोमोन लेवार अरजानानै दाउसिन दाउलाफोरजों बिथांमोना जुजिनांदोंमोन भारत सरकार आसाम सरकारजों बिथांमोना जुजिनो गोनां जादोंमोन आसाम पुलिसफोरजों बिथांमोना माबाबानि समाव मोगा मोगि जानो गोनां जादोंमोन आर्मि पुलिस मिलिटारिनि आखायाव बिथांमोना गोबाङानो जिउ बावबोनो गोनां जादों दा बेखौनो जोङो गासैबो बुजिनो हायो जे जिथुनाखि बिथांमोन बै समाव जेरैबायदि बिथांमोन थानाय समाव जोंनि बर' हारिया एसेब्लाबो रैखाथि जादोंमोन गुबुन हारिनि आखाइनिफ्राय दिनै जोङो मोनसे खोथाखौल' बुंनो थाङो जे जों बेखौ बारंबार दुसियो जोंहा आसाम सरकार जिथुनाखि हेमन्त बिश्व शर्मा मामा जों जायखौ बुङो नङा होमबा आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा जोंनि बिटिसि आरो नन बिटिसिखौबो लिडिं खालामगासिनो दङ जों खोनानो मोन्दों जानो गोनां इलेक्सना बिटिसियावबो बिथांमोना एक्सालि इलेक्सन कब्जा खालामगासिनो दं अब्ला जितु बिथांमोना बिजेपि जानानै बिटिआरखौ देरहालाङोब्ला बिटिआरआ सोरनि आथिङाव थागोन जों बेखौ सिन्था खालामनायासो मोजां होननानैसो जों सानो नाथाय जों बेखौ बुङा जे नोंथांमोना बिजेपिआव भटखौ दाहोथार बिपिएफआव भटखौ दाहोथार इउपिपिएलआव भटखौ दाहोथार सोरखौबा देरहा होननानै जों बुंनो हाया माब्लाबाबो जोङो जेनुइन हिसाबै फैदों जों जेनुइनै थांगोन नोंथांमोनानो सिन्था खालामनानै नायनाया मोजां सोरबायदि सरकारखौ नांगौ स' बेनो जोंनि जोबथा खावलायनाय जाहाथे बिथांमोना जोबोद दुखुआव दङ सोरबाफोर जिथु पावाराव थानाय बा सरकाराव थानाय बिथांमोना नायसनबायदोंब्ला नुसनबायदोंब्ला अन्नानै बिथांमोननि इयुन फिउचारनि थाखाय माबा मोनसे बेबस्था खालामनानै होगोन जों बेखौनो मिजिंथिनाय थाबाय स' थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन